왜 박아 문제? Nangsi maila nangsi habru nangsi maila nangsi dokuna bakasre nana tabailang nai sikla bene nama angni jagna sona angni jagna habru nangsi maila nangsi habru nangsi maila nangsi dokuna bakasre nana tabailang nai sikla bene nama angni jagna sona angni jagna Gozo Himalay haze Mokhang guar prasanto leite Bikha gozo Himalay haze Mokhang guar prasanto leite Hanai golau Amazon दैमा गलि लांगोन लाहाग खाथियाव दोनोबोला गलि लांगोन लाहाग खाथियाव दोनोबोला जों बायदि सेंग्राखौ जों बायदि लाइमोनखौ आरोथ' बुंबावनांला जों बायदि सेंग्राखौ जों बायदि लाइमोनखौ आरोथ' बुंबावनांला हाब्रु नांसि मैला नांसि दखना बोखोस्रोनानै थाबायलांनाय सिखोला बेनो नामा आंनि जागोना सना आंनि जागोना नायब्लाबो मानो थोआ आंनि गोसोआ नायब्लाबो मानो आंगाय रोङा आंनि मेगना नायब्लाबो मानो थोआ आंनि गोसोआ नायब्लाबो मानो आंगाय रोङा बिरबोदों सना बबे जाहारनिफ्राय बाहां बिरहां बिरबोदों सना बबे जाहारनिफ्राय बाहां बिरहां जों बायदि सेंग्राखौ जों बायदि लाइमोनखौ जावलिया दा खालामसै जों बायदि सेंग्राखौ जों बायदि लाइमोनखौ फागला दा खालामसै हाब्रु नांसि मैला नांसि हाब्रु नांसि मैला नांसि दखना बोखोस्रोनानै थाबायलांनाय सिखोला बेनो नामा आंनि जागोना सना आंनि जागोना फाग्लासोलै बियो मानसियानो माथिया बब्रा बिदिला नाखौ नों बेयावनो लफायनो नागिरखो ना माखो माबाथ'